खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 22 अक्ट'बर 2020 बिस्थिबार। फैदो दिननि बेलासिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय आलफा कामान्डार थ्रिस्टि राजक'वाया मेघालयआव हाबफिननो नागिरनाय खौरांखौ मिथिना पुलिसफोरा बुधबारखालि गामियाव उदखारिफोर थानाय खौरांखौ मोनना नागिरना होसोलांदोंमोन। बेनि उनाव रंगारा पुलिस थानानि सिङाव थानाय बलसुग्रि गामियाव पुलिस आरो आलफा आइनि गेजेराव गोब्राब गलायनाय जादों। साउथ गार' हिल्सनि एसपि प्रियांशु पान्डेआ बुंनाय बायदिब्ला पुलिसफोरा रावबो जेबो दुखु मोनासै एबा जखम जायासै, नाथाय उदखारिफोरखौ गोब्राब जखम जादों होननानै बिथाङा बुंदों। गासै 7 उदखारिफोर दंमोन आरो बेहाय आलफा आइनि कामान्डार जेबा थ्रिस्टि राजक'वा बेबो दंमोन होननानै एसपिआ बुंदों। लोगोसे CCABC SO अर्गेनाइजेसननि 7 मेम्बार गंगाधर रामसियारि, जेब्राराम मुसाहारि, गन्जाम मुसाहारि आरो प्रबिन बसुमतारि बिथांमोनहा निउ दिल्लीयाव थांनानै प्रेसिडेन्ट आरो चिफ इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानि सिगाङाव मेम'रेन्डाम गथायदों। बिथांमोननि दाबियानो जाबाय गभर्नरनि रुलआ अक्ट'बर 27 आव जोबगोन, बेनि सिगांनो बिटिसिनि बिसायख'थिखौ खालामनांगौ होननानै बिथांमोना दाबि खालामहैदों निउ दिल्लीयाव। गुबुन फारसेथिं पात्थरकला रेलवे स्टेशननि खाथियाव सेप्तेम्बर 27 आव बांद्राय स्पिडआव फैनाय ट्रेनआ मानै मैदेर सौथारनायनि दायाव फरेस्ट डिपार्टमेन्टआ ट्रेननि इन्जिनखौ लाखिना दोनदों आरो आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआ बुंनाय बायदिब्ला बे ट्रेननि लक' पाइलट एबा ट्रेन सालायग्राफोरखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय होननानै बुंदों। बे ट्रेनाव 2 लक' पाइलट दंमोन, दा बिसोर 2खौबो सासपेन्ड खालामनाय जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मैयाहाय आन्ध्र प्रदेशनि मुंदांखा कानाका दुर्गा मन्दिराव हा गिसिखानायजों 7 मानसिखौ बे हा गिसिखानायजों खोबसिनजादों होननानै सन्देह खालामदों। मदद खालामग्राफ्रा खामानिखौ मावगासिनो दङ, नाथाय दासिमाव जेबो मोननाय जाथ'वाखै। लोगोसे भारत उदांस्रिया 60 बोसोर बारलांबाय, अब्लाबो क'क्राझार सहरनि खोला सोनाब फारसेथिं थांनाय गौरां दैसायाव पाक्कानि दालां एबा दंफांनि दालांनि सुबिदा गैया होननानै रिपर्टआव मोननाय जादों। गुबुन खौराङा जाबाय बिटिसिनि बिसायख'थिखौ 15 दिसेम्बरनि गेजेरावनो फोजोबनो बिथांखि लादों। बै समसिम रायजो बेंगिरि खुंथाय सोलिबाय थागोन होननानै मन्त्रि चन्द्रम'हन पाटवारिया बुंदों। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय साउथ आफ्रिकानि एरेस्ट खालामजानाय ड्राग्स फानग्रा जायबा आगिसियालस बिथाङा सुशान्त सिंह राजपुतनि केसआव हमजानाय जायबा ड्राग्स फानग्राफोर बैसोरजों लिंक दं होननानै NCBआ बुंदों। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो, आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। बाय बाय।